नोंथांमोना नायलांबाय थादो नैयाव मा बानायनो नागिरदों जोबजासिम नायला आरोना भिडिअखौ होमबासो मिथिगोन लोगोफोर औवा थसेखौ आं मा खालामगोन बे औवा थसेखौ नोंथांमोना नायलांदो आरो जाहांबाय क्रिसमास ट्रि बानायदों ना नोंथांमोननो खोन्थानोसै आं नै मेकआप खालामनो दंबावो एसे बिबार माबा माबि होनो जाहांबाय आरोना नै लोगोफोर फाइनालि जाफुंबाय क्रिसमास ट्रि दंफां अन्नानै माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना मोजां मोनदोंबा अन्नानै कमेन्ट लाइक शेयार खालामदो हेपि मेरि क्रिसमासनि मुङै बयनिसिम अननायखौ जासिबाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय